बेहाय फिल्म फेस्टिभेल जादोंमोन। बेवहाय मोसानाय बादायलायनाय होदोंमोन। बेनिफ्राय बान्था मोनैनि मासुम नार्जारिया सियार गंसे जोफायदोंमोन बे जोंनि सिमलानि फोथाराव। जौस्राङाव गाखोनायनि उनावहाय आङो बेवहाय नुनो मोनदों जोंनि बे जायगानिनो बयजोंबो सिनायजानाय बर' हारिमुआव मैखोमै बिहोमा होलांनाय आरो बावैसो सिगां जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांनाय आंनिनो मोनसे समनि लोगो बिथां फैलाव बसुमतारी। फारसेथिं नुदों আমাৰ অসমৰ হাৰ্ট থ্ৰব আমাৰ শ্ৰদ্ধাৰ जुबिन गार्ग ডাঙৰীয়া, जायखौ जों बयबो सिनायो। बिथाङाबो दाख्लै जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै रुंसारि जालांबाय। बिथांनि सावगारिखौबो बे जौस्राङाव नुनाय जादों। गिबियावनो आङो बिथांमोननि जिउमानि गोजोननि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबहरबाय आरो बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। बेवहाय बयबो मोसानाय नायनो फैदों आरो बादायलायनो थाखाय फैदों। সকলোৱে ইয়াত নৃত্য চাবলৈ আহিছে আৰু নৃত্য প্ৰতিযোগিতা কৰিবলৈ আহিছে। বিশেষ ক'ব লগা আছে বুলি মই ভবা নাই। তথাপিও फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय। बेवहाय जिहेथु मोसानाय बादायगिरिफोरनि बिगोमाफोरबो दङ। जों बयबो मिथिगौ प्रनिता सरगियारि DID आव डेन्स इन्डिया डेन्सआव जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्राय देरहासार जानो हादोंमोन। मोनसे टिभिनि मोनसे बादायलायनाय रियेलिटि श'नि डेन्स इन्डिया डेन्सआव आरो प्रनिता सरगियारिया दिनै गुबुन गुबुन हादरफ्रावबो मोसानो थाङो आरो बुहुमनि गोबां हादरफ्रावनो दिनै मिथिजानाय जाबाय प्रनिता सरगियारि, जायखौ जोंबो भट होनानै देरहाहोदोंमोन आरो गावनि रोंगौथिजों देरहासार जानो हादोंमोन। आं बेखौ लोगो मोनजेनदोंमोन दिल्लीयाव, जों जेब्ला दिल्ली टु बड'लेण्ड सिनेमा शुटिं खालामो। दिल्लीयाव जेब्ला लोगो मोनजेनदोंमोन बेखौ आङो सादारन सासे हिनजावसा हिसाबै ओरैनो एसे एसे मोसाग्रा हिसाबै लोगो मोनदोंमोन। आरो जों जेब्ला दिल्लीयाव शुटिं जोबनानै एसे रेस्ट लानाय फावैनो फिसा मोनसे प्रग्राम लादोंमोन, अब्ला बेयो प्रनिता सरगियारिया बेवहाय मोसादोंमोन सादारन सासे मोसागिरि हिसाबै। खिन्थु गोबां समनि उनावहाय बेखौ टिभियाव नुबाय आङो मोसानायखौ। टिभियाव नुनायनि उनावहाय बे मोसानाय बादायलायनायाव डेन्स इन्डिया डेन्सआवनो देरहासारबो जानो हाबाय। दा आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। दा दिनै नैबेवहाय गोबां बादायारिफ्रा बादायलायगोन, खिन्थु मोनसे खोथाखौबो जों गोसोआव लानांगोन। बेवहाय जे जों बादायनो फैदोङो, बादायनायनि ओंथिया नैबेल' नङा जे जों बेवहाय बादायलायनानै देरहासार जानानै बिनि बान्थाखौ मोननो नांगौ। गिबियावनो जोंनि गार्जेनफोर आरो बादायारि बिथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय, नैबे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो नोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे प्लेटफर्मसिम थांनो हागोन। दा बेखायनो बान्था मोननाय मोनैया गेदेर बाथ्रा नङा, नोङो माबायदि बादायलायनो हादों, नोंनि पारफर्मेन्सआ माबायदि जादों बेसो गिदिर बाथ्रा। दा बेखायनो बेवहाय साफ्रोमबो मोसागिरि आरो गावबागावनि गथ'खौ मोसानायनि थाखाय जि गाइड होबाय दं बिमा बिफा बिथांमोनखौ मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन, जाहाथे जोंनि फिसाफ्रा नैबे सिमलानि जौस्राङाव मोसानायनियावनो जोबथा जानानै थाया। बेयो जोंनि जागायजेननाय, बिनिफ्रायनो जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि स्टेजफ्रावहाय जोङो बादायलायनो खाबु मोनगोन। जिहेथु जोंनि गथ'खौ जों मोसानो फोरोंबाय, जोंनि गथ'फ्रा जाहाथे बेखौनो केरियार हिसाबैबो लानो हायो। प्रफेसन हिसाबै लानो हायो बे बिथिङावबो नोजोर होनांगोन। दा बिदिनो मासुम नार्जारि थांनाय बोसोराव जोंनि नैबे माबायाव सेमा फुजायाव मोसानो फैदोंमोन। मासुम नार्जारियाबो बहा मोसाजेनदोंमोन? जोंनि बै सिमलानि हायार सेकेन्डारि फिल्डआव बियो मोसाजेनदोंमोन बै नानिमोनजों समान बैसोआव बै सिमलानि फिल्डआव मोसाजेनदोंमोन जेलानोखि बड' स्ने आर्टिस्ट एस'सियेसननि बे फिल्म फेस्टिभेल जादोंमोन। बेवहाय मोसानाय बादायलायनाय होदोंमोन। बेनिफ्राय बान्था मोनैनि मासुम नार्जारिया सियार गंसे जोफायदोंमोन बे जोंनि सिमलानि फोथाराव। बे गथ'आ दिनै मोसायै मोसायै मोसानानै सुपार डेन्सार नङा होमबा सनि टिभिनि जा रियेलिटि श' सुपार डेन्सार हिसाबै देरहासार जानो हादोङो। बेनिफ्राय दिनैनि दिनावहाय मासुम नार्जारिया इंलेण्डआवबो मोसाहैयो, आमेरिकानि टिभि श'आवबो मोसाहैयो, हिन्दी फिल्मावबो बियो मोसाहैबाय। थ' दिनै बिसोरो मोसानायखौनो गावनि केरियार हिसाबैबो लानो हाबाय। दा बेखायनो जोंनि जायगायाव टेलेन्टनि अभाब गैया। जोंथ' गोबां जायगाफ्राव थाङो, जेसेबांखिनि बिटिआरनि जायगाफोर दं बेफोर मोनफ्रोमबो जायगाफ्राव जोङो गिदिंनानै फैबाय। गिदिंना फैनायनि उनावहाय जों नुबाय मा जोंनि सिमला ओनसोलजों समान हारिमुनि बेलायाव टेलेन्ट गोनां बहुद खम दङ जोंनि सिमला ओनसोलनिख्रुइ। थ' जोंनियाव गोबां टेलेन्टफोर दङ, गोबां माने गोसो गुदुंफोर दङ। केसि सिमला मिउजिक स्कुलाव गोबां मोसागिरिफोर दङ, मोसानो सोलोंग्राफोर दङ, मेथाइ रोजाबनो सोलोंग्राफोर दङ। आरो जेनेरेसन बाय जेनेरेसन जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबग्रानिबो आंखाल गैया। दा बेखायनो बेवहाय मोसानो जायफोरा बादायारि हिसाबै बाहागो लाफैदोङो बिसोर नानिमोनखौ बिसोर फंबायमोनखौ आङो बुंबाय, फरायनायजों लोगोसे नैबे मोसानायखौ जुदि लांबाय थायोब्ला आरो जुदि थांखि लायोब्ला जे आङो साख्रि मोनाब्ला उनाव मोसानानैनो जागोन, साख्रि मोनाब्ला मोसानायखौनो आं प्रफेसन हिसाबै लागोन, केरियार हिसाबै लागोन होननानै लांफाबाय थायोब्ला सानसे साक्सेस जाहैगोन। दा जियानो जा नैबे बादायलायनाय जिथु हाबाफारि बे हाबाफारिया जाफुंसार जाथों आरो बेयो जोंनि साफ्रोमबो बादायारिफोरनि गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हानायनि अरायबो मोनसे प्लेटफर्म जानानै थाबाय थाथों। सिमलायाव खुंजानाय श्री श्री लक्षी फुजानि जा प्लेटफर्म बियो, आं बेखिनिखौनो आसा खालामनानै दिनैनि दा मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेखौ बेखेवबाय होनना फोसावबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।